इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदोंलाय। बे भिडिअआ बैसागु दाखालि बैसागु थांनाय बैसागुनि भिडिअसो। स' थांनाय बैसाग थारिख आरो एप्रिल दाननि 18 अक्ट'खालि मैनागुरियाव मोनसे लांदां बैसागु जादोंमोन। बे बैसागुआव बादायलायनाय जादोंमोन। बेयाव सोर देरहादोंमोन आं बे भिडिअखौनो लाबोनो सानदों। स' गाइस दिनै आंनि फोरमायनायनि गेजेरजों बे भिडिअखौ लाबोगोन। स' गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामो। प्रेस दा बेल आइकनखौ थुनानै लायो। बेखौनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गाइस बयबो साबस्क्राइब खालामथार आरो सापर्ट खालामथार आंनि इउटुब चेनेलखौ। स' गाइस आंनि इउटुबा गोदानसो। स' गाइस दाखालि बे लांदां बैसागु मैनागुरियाव जानाय लांदां बैसागुआव सोर देरहादोंमोन आं बे भिडिअखौनो लाबोगोन। स' बे जाहैबाय देलायस्रि ग्रुपनो गेवलांगुरिनि बे मैनागुरिनि ओरै अपोजिटनि गामियानो गेवलांगुरि बिसोरनो देरहादों। स' गाइस अननानै साबस्क्राइब खालामदो। स' बिराद मोजां मोसादों बिथांमोना। स' आसा खालाम नोंथांमोना बयबो नायगोन आरो जोबजासे नायथार आरो आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै जौगानायाव मदद खालामगोन। बिथांमोनहा उन्दै बिराद मोजां मोसादों। स' बिथांमोननि भिडिअखौनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव
गाइस दानिया भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो स' अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आरो रावबो साबस्क्राइब खालामालासिनो दाथा आरो स्किप दा खालाम भिडिअखौ नायनानै स' बेनोसै गाइस स' प्रेस दा बेल आइकन नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला आरो साबस्क्राइब खालाम दाबाव स' बेनोसै गाइस बिराद मोजां मोसादोंना कमेन्ट खालामदो आरो शेयार खालाम दाबाव आरो साबस्क्राइब खालाम दाबावथार